बिपिएफ आरो इउपिपिएलनि मोननै हान्जानि गेजेराव गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनायनि सावरायनाया सोलिबाय थादों। बियो मोनथामसो राउन्ड सावरायनाय जाखांबाय। गोबाव समनिफ्राय खौसेथि होननाय बाथ्राखौ जोङो खोनाबोबाय थानो मोनदों। बयबो बुंदों जोंनि बिटिसिनि मोननै रिजनाल पलिटिक्स पार्टिया खौसे जानानै बिसायख'थि गेलेसिगोन होननानै। बिनि सावरायनाया दिनैसिमाव थार्ड राउन्डसिम थांबाय होननानै बुंदों। थामथि बिसोरो सावरायबाय। ओमफ्राय थार्ड राउन्डसिम थांबायब्ला जोङो साननानै लादो first round, second round, quarter final जाहैबाय दे। ओमफ्राय बिनि उनावहाय मा जागोन, जोङो खननैखौ रायजोआ खोनासंबावगोन, सेमि फाइनाल ओमफ्राय फाइनाल। बे फाइनालसिमावहायबो जुदि जायालासिनो सावरायगासिनो दं, सयबार, सय राउन्ड, 7 राउन्ड, 8 राउन्ड, 10 राउन्ड बेबायदि बुंलांबाय थायोबा रायजोआ बेखौ फोथायनाय नङा। खिन्थु रायजोआ लुबैदों खौसेथिखौ एकदमबारे जाजानो लुबैथारदों रायजोआ। अब्लाबो जोंनि नैबे बिटिसिनि माने रिजनाल पलिटिक्स पार्टियानो जोंनि काउन्सिलखौ लाखिनानै दोननांगौ बेखौ हास्थायदों। दा जेरैबायदि सरकार सोलिबाय थादों इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि, बे मोनथाम दोलोनि जे सरकार सालायनाय बियो बिलकुल पारफेक्ट नङा। बेखौ इउपिपिएलनि खुद मानसिफ्राबो मोजां मोनाखै, बिजेपिनि खुद मानसिफ्राबो मोजां मोनाखै, गुबुन गुबुन आरो अपजिसनफ्राबो मोजां मोनाखै। दा बिनिखायनो इउनाइट जानानैहाय खामानि मावनायखौ बयबो हास्थायदों। रायजोनिफ्राय लुबैनाया बेनोल' जे first round, second round, quarter final बिसिम थांबाय, ओमफ्राय सेमि फाइनाल जानांगौ, फाइनाल जानांगौ, बास बिनिफ्राय बारायनो मोना। बिसिमहालागैनो 2025 बिसायख'थियाव प्रिपेरेसन जानांगौ। बे 2025 मायथाइनि सिगाङावनो रायजो राजा गासिबो माने खौसे जानायखौ हास्थायदों। कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर रायजोफोर नोंथाङाबो हास्थायदोंब्ला। आरो बिसायख'थि फोसावदिंनायाव बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंलांबाय थायो। माखासे जायगाफोरावथ' दामजा हरगोन, सोरबा सोरबा सानै हयै हाबहैखा आरो। जों होगोन, भट मानो होआ, होखायो जोङो। आरो अन्यथा बिदि जुदि महरखौ देखायग्रोआबा इलेक्सननि सिगां जों खिन्थु लेथेर फेथेर जाजोबगोन। बिबेक भट होगोन जों, जोंनि अधिकारखौ रावबो सेनो अधिकार गैया, हाया। बे पार्लामेन्टारि राइटखा संबिधानाव लिरनाय दंखायो, रावखौबो थुग्लिनानै बे होनांगौ होननानै बुंनाय दं। बेफोरखौ खानांगोनसो जों एबार, बिदि बुरखायफैग्राखौ खागोन जोङो एबार रायजोयैनो, खमाजों बुजिगोन, खमा जोलाजों। आं मा बुंबावनो बेनो। खोनाखाबायना राजनितिगिरि नोंथांमोन, माने माबायदि रायजोआ रागा जोंनानै दं। दालाङा बानायना हैग्राबा दा हाबहैखा बे जायगायाव, नङाबा हमनानै खानानै दोनजागोनबो। बिराद जोंनानै दङ। खिन्थु बेबायदि गुबुन गुबुन जायगाफोरावबो जुदि इउनाइट जायोबा गिनांगौबो थानाय नङा। खिन्थु इउनाइट जायालासिनो मोननैबो पार्टिजोंहाय एगेन्स्ट जालायनानै थायोब्ला हयथ'बा बे मोनसे सिटुवेसना फैनो हागौ। ओमफ्राय इउनाइट जानानै गेलेयोब्ला बेखौ खोथा दान्थेनो बोलोबो नांनाय नङा आरो। माने बै समावहाय बेबायदि पावारा माने डिबेटसो नालाय पावारा। दा सिगांनि समनि बै 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेनबोदोंमोन, बेबायदिथ' पावार गैया दानि नैबे सरखारावहाय। दाथ' जाखिनि मावनांगौ मामानावसो अर्डार लाग्रोनांगौ। जेसेबांनाखि बाथ्रा बुङा मानो बियो नंखाय, मामानाव अर्डार लायाब्ला बिसोर खामानि मावनो हाया आरोखि। दा बुस्थुआ नैबे आदैमोना जे बुंदों बिराद साबधान। ओमफ्राय दालाङाथ' नै 2025आनो हाबफैनोसै, बिनि सिगांलाय आरो बहाथो माब्ला स्किम होसोनानै माला माला बेखौहाय बिल गहोनानैहाय खामानि मावनो ना माला खामानि मावनो। ओमफ्राय आजिखालि गहेदाव मावग्रा मानसिफ्राबोथ' गैलाना, गिसै, बिलफोरानो होला, सिगिग्लुंजोबनानै दोनबाय। थिखादारफोरा गोरिब जाजोब्बाय, थाखा गैला थिखादारफोरनावबो, दाहार जाग्लुंलाबायजोब्बाय। जोंबोथ' खबर लायोना, उफाय गैया बेसाराफोर। बै समाव जेरैबायदि मोनजाबोदोंमोन, मोनलोंबोदोंमोन, बेबायदि दिनैनि दिनाव बिलकुल गैया। दा बेनिखायनो साबधान जा, माने बबेबा बबेबा जायगाफोरावहाय सोनायबो नङा, बिराद रागा जोंनानै दंजोबो। दा रायजोफोर नोंथांमोननि बुजिनायनिफ्रायबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आं बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदों। Thank you. बर' हारि जिउ गोलाव जाथों।